लाख लाख साख्रि नागिरग्रा सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। साख्रि गैजायै सुबुंफोरनि थाखाय मोनसे सनानि खाबु। रेलवे पुलिस बिफानाव रोजा रोजा मासिफोरनि लांदां जायगा। नंगौ, लाख लाख साख्रि गैजायै एबा लाख लाख साख्रि नागिरग्रा सुबुंफोरनि थाखाय मोनसे सनानि खाबु। नोंथाङा जुदि रेलवे बिफानाव साख्रि मावनो सानदों, अब्ला नोंथाङा थाबैनो आर'जलाइ दैथायहरनो हागोन। रेलवे पुलिस बिफानाव गासै 4660 मासिनि थाखाय लांदां जायगा ओंखारना दं। कनस्टेबल मासिनि थाखाय 4208 आरो साब इन्सपेक्टरनि थाखाय 452 मासि लांदां जाना दं। कनस्टेबल मासिनि थाखाय नोंथाङा 10 थाखोखौ उथ्रिसारनाय जानांगोन आरो साब इन्सपेक्टर मासिनि थाखाय नोंथाङा BA खौ उथ्रिसारनाय जानांगोन। 15 एप्रिलनिफ्राय रेलवे पुलिस बिफाननि एप्लाइ खालामनाया जागायगोन आरो एप्लाइ खालामनायनि जोबथा समखौ 2024 मायथाइनि 14 मेसिम होनाय जादों। रेलवे बिफाननि आनजादखौ गासै 4 खोन्दोआव खुंनाय जागोन। नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय indianrailways.gov.in वेबसाइटआव थांनानै लग इन खालामनानै नायनो हागोन। नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? रायजोआरि हादरारि हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा-राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फोरोंसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस काराटे एकाडेमि दलाइगाव फोनांजाब राहा 6900451157 बेंटल काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 9678041226 बिरनगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 6901341656 आरो दालिगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि हादरारि हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि। बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, थाबैनो मुं थिसनहैदो।